जोंखौ मानो नायफैयाखै जोंहा फिसा फिसौ दङ संसार जानांगौ जोंहा सिमां दङ उन्दै फिसा फिसौखौ लानानै बेसेबां बुरजा जोंहा फिसा फिसौ लानानै स्कुलाव थांनांगौनि जोंहा सिमां दङ जोंखौ मानो नायफैयाखै रावबो सार जोंनियाथ' थानोनो हाया सावथालनि बर्डारखा गाव हरबानो जोंनाव नांफैयो बेनिखायनो जोङो गिनानै बाहाय खारबोदों आरो बिसास खाथियाबा सारमोनहा नायनो हागौ ना लेखाखौनो फरायनो मोनो बेवहाय अनेक मानसिनि जमा जमि थानाय फरायनोबो सुबिदाबो मोना जानाय लोंनायबो सुबिदा मोना जेबो सुबिदा गैया रावबो एमपि एमएलएबो जोंखौ नायफैयाखै जेबो जानाय लोंनायनि बेबस्था होफैयाखै त्रिपाल गांसेनिबो बेबस्था होफैयाखै जोंखौ नंगौ थांनाय 19 जानुवारि खालि समबार मोनाबिलि समाव जे कारिगाव ओनसोलनि मोनसे मालसिं रड होननाय जायगायावहाय खासि बिस्रि बुथारनाय जाथाय जानानै थांदोंमोन आरो बिनिनो फिनजाथाय महरै मैया कारिगाव ओनसोलाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों जाय दुंहाव थासारि सोमजिनायनि गेजेरजों राजा लामा होबथानाय आरो न' बां बुफाय बुसि खालामनाय बे थासारि सोमजिनायनि गोहोम महरै जे गामियारि ओनसोलाव जितु सावथाल आरो बर' गोबां ओनसोलाव बेबायदि नांजाबनाय गामिफोर दङ बे गामिनि थागिबि सुबुंफोरा गावसिनि जिउ खांनाय राहायाव जेंना सोमजिदों गाव गिखांनायजों गाव गावनि न' बांखौ नागारनानै गुबुन जायगायाव आश्रय लानो गोनां जादों थिग बेबायदिनो नैबे कारिगाव ओनसोलनि साहा फारसे फैनानै खमैबो 5 किल'मिटारसो साहा फारसे फैनायनि बे बावरागुरि होननाय जायगायाव गुबुन गुबुन ओनसोलनि बर' गामिफोरा जिहेतु सावथाल गामिजों नांजाबनाय बर' गामिनि न'खरफोरा बा सुबुंफोरा नैबे बावरागुरि होननाय जायगायाव रिलिफ केम्प बा आश्रय लानानै थाफैनो गोनां जादों बेयाव नुनो मोन्दों जे खमैबो बेयाव 300सो न'खरफोरा गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनानै बेयाव थुबुर जाफैदों गाव गावनि न' बांखौ गारनानै बेयाव गथ' उन्दै गेदेर बोराय बुरि गासैबो सुबुंफोरा बेयाव फैनानै आश्रय लाफैनायखौ जों नुनो मोन्दों बे समाव आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायदों बे नुथायानो जाबाय कारिगाव हालामनि 5 किल'मिटारसो साहा फारसे थानाय बावरागुरि गामि आरो बे बावरागुरि गामियाव मैयानि जिथु सोमजिनाय थासारि बा सावथाल आरो बर' हारिनि गेजेराव सोमजिनाय जिथु दाङाबाजि बे दाङाबाजि जाथायनि गोहोम महरै दिनै बेयाव गोबां सुबुंफोरा आश्रय लानानै थाफैनो गोनां जादों बे समाव जों बेयाव जिथु आश्रय लानानै थाफैनाय सुबुंफोर बिथांमोननिफ्राय मिथिनो नाजागोन जे बिथांमोना माब्लानिफ्राय बेबायदि थासारियाव थानानै दं आरो बबेनिफ्राय फैदों बे समाव जों बिथांमोननिफ्राय मिथिनो नाजानि जोंखौ मानो नायफैयाखै जोंहा फिसा फिसौ दङ संसार जानांगौ जोंहा सिमां दङ उन्दै फिसा फिसौखौ लानानै बेसेबां बुरजा जोंहा फिसा फिसौ लानानै स्कुलाव थांनांगौनि जोंहा सिमां दङ जोंखौ मानो नायफैयाखै रावबो एमपि एमएलएबो जोंखौ नायफैयाखै जेबो जानाय लोंनायनि बेबस्था होफैयाखै त्रिपाल गांसेनिबो बेबस्था होफैयाखै जोङो इसेबां बुरजा मानसिफ्रा जोङो अखा थमब्लेटनि हरसिद जानांदों उन्दै उनला लानानै माबायदि निन थाङा नोंसोरो जों उन्दुनोनो हायाखै सार जों मारै उन्दुनो हानो जों मिसेबाखैबो उन्दैया सार नै आंनि फिसाया बेसेबां गगा मोन्दों गुजुदों बेखौ लानानै जोङो निहरसिद जानांदों सार होमबा नोंसोर साननानै नायदो सार जोंनो जानाय लोंनायनिबो जेबो बेबस्था गैया त्रिपाल गांसेनिबो जोंनाव बेबस्था गैया आरो न'आवसो थाहैनो थिनबावदों जोंखौ गाबोन जेबो रायज्लायनायानो खायस्ला जायाखै जोंखौ गाबोन न'आवसो थांनो थिनबावबाय होमबा जों बोरै थांनो हागोन आमिनफारानिफ्राय माला फैया मैया फुंनि 10:30निफ्राय जादों बैयावनो खाथियाव दै बारनांगौ सावथाल नांजाबाय गामि औ माने गारि थांनानै ओरै फासयबाथाय गावसोरबो ओरै दावगाबोय जाहैबाय दाबो मोखां दङ मोनायाव माबायदि थाखो नोंसोर आयै मोनायाव खस्थ' नोगोर खस्थ' थानांदों खुवाजोंबो बबे गामिनि दं बेयाव साबि मोनसे न'खरनि दङ निस्राफारा आमिनफारा औ गासै 10था गामि गथ' गथाय गासिबो लानानै फैदों औ ओमफ्राय जानायनिफ्रा बेबस्थाया जानायनिया खुनुरुखुम खस्थ' मस्थ' बेयाव संनानै जादों औ खुनुरुखुम ओमफ्राय न'फ्राव जे मोसौ मोसा बारि बागान दङ थाबोजोब्बाय बाय लिटार फिटार बारियाव नायग्रा मानसि दं नामा नायग्रा मानसिया गैया खारबोजोबनांबाय आरो माला थांफिनगोन मोनगोननि आसा दं नोंसोर आं मोनथिया
जों बोरै थाहैनो हायो गुबुन सासे बिथांनिफ्राय मिथिनो नाजाबावनि र' दा मादैया बुंलाय एसे दे बुं मा बुंगोन बेयाव गोबां खस्थ'नि गेजेरजों थागासिनो दं खस्थ'आथ' जोङो मैयानिफ्रायनो थाफैदों आरो थाफैनायालाय दा हनै दिनै मोनायावबो जोङो ओरैनो माबानाय थानाय जाबाय जोङो उन्दै उनला लानानै गासिबो गथ' गथाय निहिरसि जालायनाय ओरैनो थाबाय दिनै प्लास्टिक होफैनो होनबाय बोरैथो फुङावनो होफैगोन होननायालाय जानायनि बेबस्थाबो गैया बेयाव पुलिसफोर बहाय दंफैयोमोन दंनाया होमबाबो फैयाखै मालाय साहाल' थांबाय थायो न'आव थांफिननो गिदों नामा नोंसोरो दा गियाबा जोंना हनै मेनानो बे खाथिथारबा गिनाय मोनो ना गिनाय मोनो थांबाथाय मोनायावबाथाय न'खराव मा ओरैनो दङ ओरैनो दङ मोसौ मोसा माइ दै अमा दै गासिबो गैयिफ्रा मालाय हनै फिसा फिसौ लानानै खारबो बायह्रा खामानि मावनानै जानाया जोंहा माजों जानानै थानो दा न'आव सावनाय जादों नामा बे नोंसिनिथिं जोंनिथिं ओरै सावाखैबो हादानाव सावदों एखे सावथाल खाथिथाराव गावलायलायनाय जाबाय बावनो गावलायलायनाय जादों आरो बेहायथ' मैया 2टानिफ्रायनो दङ ओमफ्राय माबायदि थाखो नोंसोर मोनायाव माबायदि सम बारो बेहायथ' नै दख'नासो सोंनानै दङ दा ओरै निहिर नांजोब्बाय आरो जि जोमाबो हनै गैया गगा मोनबाय उन्दैफ्रा ना रेसननिबो दाबो बेबस्था गैया सरखारनिफ्राय दा बेखौनो बेबस्था लुबैदों आरो सरखारनिफ्राय रेसनफोरखौ बेसेबांसो न'खर जागोन बेयाव बबे गामिनिफ्राय बेहायथ' 10टा न'खर दङ 10टा गामि ओमफ्राय नोंथांमोननि गामिया सावथालफोरजों नांजाबनाय सार जोंनिया नांजाबथारनायथार एखेबारे मैयाबो एसे होसोलायनाय जादों आरो न' सावलायनाय जायासै माने बिसोर बे हादानसिं उदाल रंखाफाराथिं सावदों जोंना आमिनफारा औ बे आमिनफारा मैया फैदों जों मारै थाखो नोंसोरो थानायाथ' जों बिराद हालोदा जोंना गाज्रि जानाय थिग गैया उन्दुनाय थिग गैया ओरै रेसनबो गैया उन्दुनायबो गैया जों उन्दै लानानै गासिबो जों बिदिनो थादों जों गासिबो दख'ना गाननानै जों बिदिनो ओरैनो खना थादों ओरै नांजाबनाय जोंना औ एखे खाथि जोंना सावथालानो बर्डार जाखायो जोंनिजों नांजाबखानाय एटाचखा न' बां गारनानै जों फिसा फिसौ लानानै जों फरायनायखौबाबो फिसाफोरखौ लानानै फैफानाय जाबाय दा न'फ्राव ओरैनो मोसौ मोसा बिदि बोरमा दंजोबो गासिबो आलाय सिलाय दंजोबो दा नोंसोर थांनो मोनाखै नायनो मोनाखै जोंथ' गैया थांनो हाया जों थांबानो बिसोर फैयो ओरैहायनो जोंनि माबाफ्रा गारजेनफ्रा थांसं फैस्रं आरो ओरै पुलिसफोर थाङोबा थाङो एसे नायलाबाय डिउटि खालायहैयो बेबायदि बेबस्था आरो दाथ' जानायानो जेबो थिग गैया जों उन्दुनाय थिग गैया जेबो थिग गैया गासिबो फिसा फिसौ फरायनाय लेथें फिथिंजोब न'आव थांफिननो गियो नामा दाथ' जों गिनांगौआनो जों बेंग्रायानो गैया जोंखौ दा बेंग्रा दोनोबासो जों थाहैनो हागोन आरो जों दा ओरै गथ'फोरबो जों स्कुल थांनो हाया लामाबो गोजान हान्थिनोबो नङाबाथ' जों थानो हाया मा खावलायगोन सरकार जिहेतु जोंना बिटिसि सरकार दं आरो जोंनि ओनसोलाव एमएलए मिनिस्टारफोर दङ बिसोरथ' जोंखौ दा नायफैनांगौ हेल्प खालायफैनांगौ दा फिसा फिसौ फरायनाय मानाय बेफोरखौबो बेबस्था खालायफैनांगौ हालोदा मा रोखोम बेफोरखौबो नायफैनांगौ आरो ओरै थानाय माबाफोरखौबो होफैनांगोन सरकार हिसाबैथ' जोंखौ नायनांगोन दा बेनिखायनो जोङो दा सरकारखौ खावलायदों जोंनो एसेब्लाबो जोंनो प्लास्टिक अनसुंथाइ जों लुगैदों जानायनि आरो कम्बल सोरबा एसेबो बुस्थुखौनो जों लाना खानो हाखायाखै जों दा बेनिखायनो जों एसे एनै सरकारनि थाखाय जोङो अनसुंथाइ जोंनो मोननो लुगैदों जों न'आव जाखिनि जों दा न'आव एसे एनै दङ जों बेयावबो थांनो हाखाया उसुंसेखा जोङो गाव हरबानो नांलायखायो आरो जाखादोंबो मैया बे जाथाया गावलायनायाबो जादों ओमफ्राय जोङो बेयाव फिसा फिसौखौ लानानै जोङो एसे एनै जों गांसे गांनै दख'ना लानानै खारदों बेजोंनो जोङो खोंनानै थादों आरो जों गोजांनाय जोङो कम्बलखौथ' जों हालुं मेलुं जों लाना खारनो हायाखै जों गांसे गांनै जों जा दख'ना लानानै खारदों जों बेखौ खोंबाय आरो जों फिसाफोरनो फिनबाय जोंथ' जानाय उन्दुनाय जोंनाव नेनबो गैखाया जों मेसेमनोबो मोनखायाखै दा सानाव जानायनि बेबस्थाखौ मारै खालामदों सानाव गैया जों दा जाथि खाथि खाला जोङो दा खुरमा जाथि बंस दं हिसाबै जोङो सोरबा एसे एनै बिनानै लायबाय एसे एनै मोनजाबाय दा गोजाननियाथ' जाथि बंस गैयाथ' जों गैथायखाया जों थाबैनो न'आव थांफिननो लुबैयो नोंथां थांनो लुगैयो जों न'आवथ' थांनो लुगैयो ओमफ्राय थानायनि मोनसे बेबस्था खालायनांगोन आरो थांनायनि बेंनायनि थाखाय जों बेंनानै जोंखौ लानो थाखाय औ
जोंखौ बेंनो थाखाय बर्डाराव दोननांगोन बेंग्राफोरखौबो नांगौ आरो जोंनो गामि नांजाबनाय खाथि खाला बेसेबां सावथालफोर गामि दं नांजाबनायखा ओरैनो दुब्लि दरसेल' बारनांगौ दुब्लि दरसेल' दाथ' ओरैनो दुब्लि सेर-सेरावनो दंफैजोबबावो बिसोरो जों थांबानो बिसोर दावखोबोयो आरो बेबायदि बेबस्थाया दा सिगिनाय माने जोंखौनो दावखोहोयो बिसोरो दा ओरैबायदि खालामनानै दङ दा जोंखौ